खोन्थादो ससमाखौ जों गानना जुबना गायनाय नों बुंबाय नालाय सान्दुं गोसायाव रहाय होनबाय नालाय ससमाखौ सोब गानबाय अ ओइनो सारा थिं थिंनो ससमाखौ नाफोर लायनो नांहरनो हाया होनबा इखो दा खरसा दा समबाराव बाथिखौनो जानाया होमबा हायालां हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि भिडिअ फिन खेबसे बारायनाय जाफिनबावबाय स दिनैनि भिडिअ माबायदि जायो नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थागोन होननानै आसा खालामनाय थाबाय स बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर दिनैनि भिडिअ माबायदि जायो माने गारि सलायनो थांदोंमोन साहा मोनलोङाखै साहा लोंनो फैदो आथुर आथुर खिदो ओइ दाबो खियाखै एसे गोबाव खिनायानो गोबाव जाबाय साथा जालायलांबाय आं नेबाय थादो गारि माल थिखांबाय थादो होननायानो खिनायानो एसे गोबाव गारि माल थिखांबाय थादो होननायानो खिनायानो एसे गोबाव ना बेदर जानानै खिया गख'वाखै हराव बेदर माखा जानाया दे सा जाबाय पायखाना समायनाथारनो लोगोफोर जानिया ओइ होखालां लेथ्रा बाथ्रा खालामबाय थानाङा इयाव लेथ्रा बाथ्रा माबाबाय थाना दोलै ओइ नों आंनि अमायाबो आदार नागिरबाय थादो आदार होनो मोनथ'वाखै हौवाखौ सा लोंहोखांनानैसो आदार होसिगोन दे फै माब्रै आरो लोङाबा लोंजोबनोसै आङो खाग्रासो लाना खियो जानिया माबा गैया बाल्थिं फैसा गैया नों लासै सिं लाजिया नोङो लाजिया नोङो अ खिनायाव खेबनाङामोन एफा गोदोर मानसियानो खाग्रिनायाव माननि दैया थैयोमोन होनबा आंनो जाथारालै हानै बाल्थिं गोदोरखौ भर्ति लांखायो मानसिया गोदोरबाबो खि गग्राया फिसायानो थाखायो सुनियाव खस्सा आंनो एसे नेवाना जाया आं लांखाया बे बाल्थिं थाबा बाल्थिंखौनो लांना निजा सोरबा मटर पाइपबो लांगोन साया जाबाय नोंबो थाफाबाय थानो सोलाबा आंहा सानजौबायानो जि जोम सुनांगौ मानसियासो खम साया जरे जानिया मा संदो दासो संनाय दं दालि आलु थालिर जिंखा भिन्दि जोगोनार इदिनो जानांगौ जालाब्रा पापर एवगोन बाथोन देगोन इदिनो जानांगौ निरामिगले माथो जायो इदिनो जानांगोन बाथोन साथोननि खदे माबाया खदेया बाथोनबो देगोन पापरबो आं ओंखाम दै सोमदोंमोन दखान थिनोमोनलै आं बुस्थु जानो हायालै बुस्थु जानो हायालै जासोबाय 1.5 किल' गाहाम बेदर खनसे जाखाना लानानै नाफोर लायनो नांहरनो हाया होनबा इखो दा खरसा दा समबाराव बाथिखौनो जानाया होमबा हायालां खबैफोर जानाया बखि जानाव इनाव सोंनाय माने बखि जानायसो नायो नोंनियाव 100 दंबा बेदर लायनि है जाखाथारा बेदर जानो सामब्रामबो बेदर जाथारनांगौ जाबाय होमबा हाया निरामिस जानाया आं जाबाय थायो नों बोथिखौ जानाय आरो दालि सयाबिन बेफोरखौ जानाया होमबा नोङो हायालां आं बेफोरखौ जानो बेखौबो खासोमोन नामा मा बुस्थु इ नोंसोरनि खानायदोंखौनो मोनजाफाबाय थायो आं ओंखामाव लेथ्रानो खानायफोरखौ गायलिसै लागोन सिनना ला हौवाफोरनि बायसा लानथ'नो सिन एख' गैयियाव थाइसुमाबो थेफाफासोबाव थाइबावाखै थाइसुमाबो थाइसे थाइनै थाइसुम नायफैदोलै आं थाइसुमानो गैया हा फिसाथार थाइसुमानो गैयालै गैयि बुस्थुफोरासो थाइसे लुन्द्रु खुमब्राफोरासो खराय दाना बायसा जानो बालायलांबाय सोरनोबा खुमब्रा नांगौबा लांफाय लोगोफोर बे खराय दाना बायसा जानो बालायलांबाय बेखौनो खदाय संना होयो निरामिस बिफांखौ गुदियाव थबस्र' दानस'नासो दोनगारग्रो मायालै सोर हाथि फिसा दे ओंखाम सं हा
आं उखैबाय हालां बे खगैफोराव ओंखाम उखैबाबो दा जानोनो हानाय नङा आरो जोंहा दाख्लैनि बिफांखौ दिनैसो गायदो सान्दुं गोसा गायथ'नाङा होनबाय सरकारनि राननाय बिफांखौ माबा ससमा गोसोम गानना गायदो मालाय रहायानो होमबानिया खोमसि गोसोम गानबा खोमसि नुबायना खोमसि नुबा रहाया सान्दुं गोसायाव जुदि रहायोबा ससमा गोसोम गानबा खोमसि जाबाय नोंनि बाथ्रा मोजां सिदाहाय नै बिफां मा बिफां ससमा गोसोम गानना गायनांगोन बिफाङा रहाया होमबानिया मिथिबाय दादा फांबा दै आरो लारि लारि गायबावनांगोन जाय बिफां गायनायाव खाथि खाथि थायो ससमा गोसोम गानजोबनांगोन नै आंखौबो गानना लाबोदो इमान लेथ्रा मानसि मोसायबाय ओइ जों माबायलायनोसै ओइ जाबाय सोर खोन्थादो ससमा गोसोम गानना बिफां गायनाय नों बुंबाय नालाय सान्दुं गोसायाव रहाय होनबाय नालाय ससमा गोसोम गानबाय ओइनो सारा थिंनो ससमा गोसोम गानबाथाय साया जाया होमबा मिथिया साया जायो नामा नों दा बोरै नुदो खोमसियैनो रहायालासे थासिगोन अमबान रहाया आरो बिफाङा थु इ सान्दुं गोसा होनबाय थाबाय नालाय लोगोफोरना ससमा गोसोम गानबाथ' साया नुयोना खोमसि नुयो माने रहायनाय नंला गावखौ गाननो होबायखायनो हा ससमा गोसोम गानबाय थानांगौ सान्दुं गोसायाव बुरबक लोगो आं गामसा लाबोखादां दुगैनोसै सान्दुं गोसा ससमा गानबाय थानांगौ स्रां स्रां नुयो होमबानिया दिनै निरामिसखाय सिरि मिनिनाय गैया निरामिसखाय बाथिखौ जानो हाया पापाबोदों लाबनोसो बावदों मा नांगौ निरामिस भाजा थाइसुम आलु भाजा निरामिसखौ खिफि मोनामनायमोन बाथ्रा नङा इयो माने खिफि मोनामलायो जानो हाया होनैखो पापराबो आसाम फिसा पापरदो माबायाव गायखेर जुथुआ जों जाम्बाय सावबावगोन आरो आं बोखावना सावनो दिनै खनसेयाव जोबखाजोबगोन बाथिसे निरामिस जानो गोनांबानो बरन जागोन दिनै खामर नों खर'आ खोथादो जाबानो जाबाय जोंहाबो अमा बेदरानो जाफैगोन होनबा अमा बेदरानो जाफैगोन अमा बेदर लायगोन मा न'आव जागोन लाया नों बर' जागोनबासो जों चेलेन्ज नांगोन मानो बर' जाबोलाबायनोलै सानसे बाथि जाबानो बर' जाबलायनो गोराबा मोजाङानो दङ बियाना ओंखाम नांला ओंखाम जौ ओंखाम सोंना होनलाय जौ ओंखाम सोङोमोन नामा एख' गैया मा लेखोलै जासोबाय नामा मा गेंख्राग्रा माबा गेंग्राग्रा समलांबाय मानसिखौनो है समायलालै नों आंदो बेलेग लाबोनांसिगोन आं समायाथ'रा आंदो समायला लोगोफोर थिलायबाय बुबावनो मोखां सोखां बुजोबबाय मोना जांबाय हौवाया मा खालामदोंबा आबायनाफा मा मोदोमदो मा बानायदो नोङो माथो गेससो लगायद' मा लाबोदो नोङो गेसानो रेस्ट थायाखै इसर मोनानाय जायाखै मा खालामदो नोङो मा खालामदो मायबा मोनसे खालामनायदो मोनानाय जायाखै मा थास' फुदुंनायखाय मा बानायनायखौ मा लाबोदो अबेथ' बुस्थुआलाय मा साबा जादो द' मा बुस्थु इमान हरानो जास्लाबनाया बाला बेदर लाना फैलायबाय मा लेथ्रा मानसि सानजौफुआव निरामिस मोनजानायखौनो थान खुदै हायाखै आं उन्दुबाय थानो हारसिं यासो गेस लगायलायनायाव मा लेथ्रा मानसिलै थै मानसिनि जिबन
나 기수번에 에서 땜 그 인샵이 되냐고 쓰봐. 사로 마면 자네. 니라미시. 안 니라미시부터 안 되고 타야. 똥똥은 계속 치부당을 많이 먹어봐라디 가이베이 타대 살아요. 자, 하나 이름에 그걸 치고. 비도 언제 반제야? 사일릉 시시본. 릉 하승자. 앙어 베드로 에스트라라 파보드. 함도 자네. 비도 에스트라 도에스트라 달리면 나 트로트로 고 이게 쌈부롱 그래. 사례 그럼 그냥 호야리 사례 그럼 그냥 야리 에스타 그는 뭘 모르? 요 타고 셔마카요 왕 자는 거라마. 빠뿌리 오는 인슈. 앞으로 타고 셔 자는 거라마. 자, 그럼 스토무장 만나 자거니. là một xí sốt thông nó bỏ môi ra còn ra sáng tụi nó sắp phải sẽ tem ra từ nó cái số này là biết rồi nhiều vậy mà xin để nó khỏi biết tụi nó nhiều phải lấy vậy mưa nó sắp nữa là mình chơi mà không gì 안 돼. 엑스트라 랍 카드네 다워. 완투 extra 안 extra 그리는 용만 혼 nhiều ăn nữa 탄 너 extra 봐 뭐나 내 기분 자 뭐나 딱 하들 아우 뭐 왔어. 리샤나 하바ኺ 마베ኺ 폼실 자ኺ 아타 프리드라디니 바이 탄나랑 하나 버트라 마이시 탐페일레 셰카올레 이 세면 허동동 아빠 도시는 문라이 바이 그탕 그브랍 자래 베나말레 능슨들레 베트 라이 코시스템 마이시 도시는 문브롭 바네 브롭 송브롭 도신 자브롭 뭔데요? 자네오라이 코세 콘나마. 뭔데? 뭐나 자이나마. 알레 스프레드 라라나니 예세 안 뭐야? 스프라이디. 베드로 랍 카드는 스네스라. extra들 맞아는 거냐? extra들 바타게 하나. 에이네 미야미야운데. 사기는 없어. 나 이거 막 그러냐? 이너. मस्त गोथां गोब्रामोन होननानै संनाय रायनायनो 우리 자 사키야 लुगै खादैखौ बुङाखै 하기 뭐나가? लुगै खादैखौ बुङाखै आरो साखिदो गोजानाव थाङा थां ओइखि थांखा खाथियाव थाबाय दाना ओइखि थां गोजानाव साखि थां इयाव साखिना 어전 사키 마셔. 너 저거. मस्त बासिना सुजुबिजा 아신이 장 문제야. 꼬라고 들자이. 할래 네 분자이는. 왜? 아 탄대 안 보. 실끈인 저리 뭔가 그 사람 먹으라 봐. 서블랑은 타당 गोजानाव थांदो मेव जाबाय थानाङा नोंबो दासो जाहांदो फायनांला 팔로우 사이야? थां ओइ फ्रिजनिफ्राय दै लाना फैनाय मोनसे दै गुसु 저거. सोबा जागोन दै ओइखि थां 나 이거 나 자거라. जानायबो नङालै भिन्जाब गारजोबगोन आङो जागोन ना मेव जाबाय थाना